बा 100टा फिथाइ थायनांगौआ बियो 40टा 50टा बेबायदि थायगोन बे बाथ्राखौ बिथाङा आंनो स्पष्ट बुंदों बिथाङा केरेलानि कक'वानि स्पेसियलिस्ट सासे साइन्टिस्ट नै ओरै फैयोब्ला जोंनि खैला मैलानिफ्राय साहा दावखोबोबाय ओमफ्राय नै ओरैनिफ्राय फैयोब्ला साहानिफ्राय खोलाहा ओरै मैनागुरि बा आमथेखा ओनसोलनिफ्रायबो फैजायो बियो ओरैहाय ओमफ्राय नै बेवहाय मोनसे न' दङ बांग्ला NGOनि न' बिनि एटाच ओमफ्राय नै ओरै खैला मैलानिफ्राय फैयोब्ला नै बेवहाय स' लोगोफोर आङो कक'वा बिफांनि कक'वा फुलिनि मोनसे भिडिअ आपडेट होनो फैलायबाय दा केरेलानिफ्राय लाबोयो होननानैहाय आङो मिथिनो मोन्दों केरेला कम्पानि दा रायजो राजा नोंथांमोना जायफ्रा कक'वा बिफां गायनो मोजां मोनो नैबे केरेला कम्पानि केरेलानि कक'वाखौ गायनो हागोन लोगोफोर दा नायलांदो नै बेनो लामाया गारि गंसे नैबे आंनि बुलेट ओमफ्राय दा लांगोन जाहैबाय नैबे आदा रबिस्वर औवारि मोजां नैबेवहाय मोनसे केरेलानि कक'वा बिफां फुलि फानो होननानै आङो मिथिनो मोननायलाय आङो बे न'खरावहाय फैदों औ ओमफ्राय नोंथाङा लांगोन नामा औ आंबो लांनो फैदों बेयावनो ने मानगोनां बिथाङा सासे गाहाय फोरोंगिरिबो एमइ स्कुलनि औ आदा प्रमद बसुमतारी आच्छा बिथाङा मास्टारजों लोगोसे खोब माने गोसो गुदुं खेथियकबो औ दा बेबायदिनो बिथाङा बहाय कक'वा फुलिफोरबो बानायदों सोरबाफोर जुदि गोसो जायोबा खोब खम रेटआवनो बिथाङा दा सानदे हरो आरो बिथांनिया कक'वा बागानबो दंखायो सोरबाफोर जुदि गोसो जायोब्ला लांफैनो हागोन बिथांनि कन्टेक्टखौ होना होबानो जाबाय नायहैबानो जाबाय फुलिखौ अब्ला नायनाय जासिगोन लेट्स गो गेटखौ खेंबाय दा नै बेयावनो आरोखि ना नै कक'वा केरेला कम्पानि ओमफ्राय आङो फुलिखौ खोन्थानानै होग्रोनोसै लोगोफोर ओरैबायदि माने आं सानदोंमोन जाहैबाय मा जोंनि खाथियावहाय गैया बे प्रडाक्टआ एबा बे फुलि फानग्रा जायगाया ओमफ्राय दा आङो फैयै फैयै नुफैबाय जोंनि जायगायावनो आंनि उसुं खाथियावनो हिसाब सारा फुलि आरोखि ना औ खैला मैला बेखौहाय साबखाथा होनो नामाथाय हायना नोगोर ने जिखुनु जा हायना नोगोर होनोब्ला गोजाननिया बारा मिथिनाय नङा लकेसना एक्जाक्ट खैला मैला आरो ओमफ्राय खैला मैलानि ससे साहा दावखोबोनानै साखाथियावनो बे लामानि एटाच आङो लकेसनखौहाय होनानै होखाबाय जायगाखौ बबेजों हाबबोनांगौ दा नोंथांमोना फुलिखौ नायनानै लाग्रोदो नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै दा नै बिराद मोजां फुलिया ओमफ्राय गोरलैबो बानायगासिनो दङ नै ओमफ्राय माने हाबनानै आन्दायलायगोन आरोखि ओंखारनो बे फुलि बानायग्रा जायगायावहाय दा नै बेवहाय कम्पालसारि माने बेखौ बानायनानै दोनबाय आरो प्लास्टिक खोबनानै ओमफ्राय दा लोगोसे कक'वानि मेन माबाया जाहैबाय नै बे बिगुरा नै बेनो आरोखि ना कक'वाया दा आदानावहाय बिफां गिदिरबो दङ होननानैहाय आङो खोनानो मोन्दों दा रायजो राजा नोंथांमोना जुदि नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानै जोंनि जायगायावनो खैला मैला एरियानि मानसिफ्रा लाफैनो हागोन बे आदानावनो ओमफ्राय हनै फुलि बानायगासिनो दं नामा ब्रादार ओरैबो माने सारिउफाले माने कक'वा फुलिनि बेवहाय नोगोद गोबां बानायखादों आरोखि ना नै डेन्जार माने केरेलानि गोजा आरोना बियो नै आदानि न'आ बेवहाय गोदो बिसिनिया ओरै दैलामावमोन दैलामबारि जाबाय दायो हाया ओमफ्राय दा बेवहाय खाथबोबाय बेनो जाहैबाय आदानि न' आदा प्रमदनि नै दा लोगोफोर नायदो नै बेनो बे बागानानो जादों जाहैबाय जाय जोङो कक'वा बिफांनि फुलि आदा प्रमद बिथाङा सासे फोरोंगिरिबो दा बिथांनिनो नैबे बागान आरोखि ना ओरैबायदि गोबां जाखाबाय नै बिराद मोजां ओमफ्राय दा फिथाइखौहाय फानजोब्बाय दा बारा सिजन गैला दाबो थेवबो दंबावो फिथाइया नै गोथां ओमफ्राय गोमोनखौ दाख्लै फानहरबाय होनदों आदाया नै नायदो नै बेनो जादों जाहैबाय कक'वा बिफां माने जोङो बे कक'वा बिफांखौ गोबाङा मोनथिया जानो हागौ मा कक'वा बिफां बियो होननानै दानि जेनाखि जोङो दामि चक्लेट माने गुवार गोलाव जोङो चक्लेट एकदम मिलौलायनाय चक्लेट बेखौनो जोङो जागासिनो दङ दा बे बिफांनिनो फिथाइ बे चक्लेटआ आरोना लोगोफोर नायदो नै
बागान एकदमबारे गोगोम गिदिरखानै दा बे बागानावहाय बेसेबांसो बिगा गायदों आङो दा आदानावनो मिथिनानै लागोन जाहैबाय दा आदाया नैबे बागानखौहाय बबेनिफ्राय मिथिनानै बेबायदि बागान खालामा आरो बे बागाना गायजेननायनिफ्राय दिनैसिमाव बेसेबां इयार जाखो आदा? बेखौहाय आङो जेब्ला लकडाउन जायो गिबियावनो आङो फंबाय जोंनि निसिमा हालामनि मुंदांखा इउटुबार फंबाय मिनिया आरो मिनिया फंबाय सानैखौबो आङो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिनि उनाव आङो नैबे चक्लेट एबा कक'आ फिथाइनि सोमोन्दै सुंद' बिखौ मारै गायनानै मारै मेनटेन खालामो एबा माब्रै आं गायजेना बिनि सोमोन्दै आङो बुंनो आखायाव लादों। थांनाय 2019 मायथाइयाव जेब्ला लकडाउन जायो बे समाव जोंना गासैबो स्कुल कलेज गासिबो लकडाउन जानायनि थाखाय बन्द' जाजोबदों। बे समाव आङो न'आव थानानै बिराद मा खालामनो मा मानो जादों। अबसे जों बे समाव न' थांनानै गथ'फोरखौ एसे फोरोंदों, गथ'फोरखौहाय फोरोंगिरि हिसाबै। दा बेयाव आङो नेटआव नायदों, नेटआव नायनानै इन्टारक्रपिं मा आबाद खालामजायो बेखौ आं नायदों। दा जोंनि बर'फोरना हा दं, गय बागान दं। ओमफ्राय गय बागाना जोङो जेब्ला फिथाइया मोनो होमब्ला खानानै फानोब्ला बोसोरसेयाव खेबसेल' बेबायदि मोनसे आबादखौ जों दैखांनो हायो। आरो बेजों जोङो माने एसेग्राब उन्नति जानो हाया आरो जोङो लाबखौ जोङो एसेबां खालामनो हाया। बेखायनो आं बेखौ गोथौ सिन्था खालामनानै गुगोलाव नायबाय, सार्च खालामनानै आरो इन्टारक्रपिंनि बे चक्लेट आबादखौ आं नुदों। ओमफ्राय नुनानै बिनि जोलैखौ बहा मोनगोन बेखौ आङो नेटआव सार्च खालामनानै नायदों। नेटआव सार्च खालामनानै नायनानै आङो एकदम बे कसारिपारा कासादल बे खाथियाव आङो नेटआव नायनानै नुबाय जे बेवहाय सासे नर्थ इस्टनि डिलार दङ। बिथाङा केरेलानिफ्राय लाबोनानै गावनो बेगर जावायफैयो। ओमफ्राय बेगर जावायनानै बियो जेनुइन फुलिफोरखौहाय फानो। बे समाव बिथाङाबो 2019 मायथाइयाव स्टार्टिंल' खालामदोंमोन आरो बिफांफोरखौ बिथाङा एडभान्स बुकिं खालामनानैसो फुलिफोरखौ बानायदोंमोन। थेवब्लाबो आङो जबरदस्ति बिथांनाव 350-थासो बिफांफोरखौहाय बिथाबनानै बायनानै लाबोदों। आं बिथांखौ गोबां कनभिन्स खालामनो गोनां जादों, खुंख्रा कसारि बिथांखौहाय। नोंथाङा बे आबादखौ जोंनिथिंबो हर, जोंनिथिंबो गोबां गय बागान गोनां मानसिफोर दङ। दा आं गायदावनानै दिन्थियोब्ला गुबुनफ्राबो बेखौ सोलोंगोन आरो जोंनि बर' समाजाव बियो गोबां रांखान्थिनि आंखालखौ सुफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो होननानै बिथांखौ आङो कनभिन्स खालामनानै 350-था फुलिखौ आङो लानानै फैदों। दा लाबोनानै बेबायदिनो आङो गायफैबाय। आंनि फिसाला उन्दैमोन बे समाव बेखौ लांफादों, गायफैदों। गायफैनानै माखासे बिफांफ्रा 15 मासावनो बिबारा बारजेनदों। खिन्थु 15 मासाव बारजेनदों होननानै बे बोसोराव थायाखै, बारगारदों। खिन्थु बोसोरनै जेब्ला जायो होमब्ला थाजेनबाय, 2.5 बोसोर जाबाय थाजेनबाय। दा बिदिनो थायै थायै आंनिया बियो दा 2019निफ्राय दा नैबे जुलाइ मास फैयोब्ला 6 बोसोर जासिगोन। 6 बोसोर जासिगोन ना? ओमफ्राय बिनि उनाव गोबां मानसिफ्रा चक्लेट फिथाइनि सोमोन्दै गोजान गोजान जायगानिफ्राय फैयो नायनो। आंनि लोगोफोर फैयो। ओमफ्राय आं बिथांमोनखौ माब्रै गायनांगौ मानांगौ बबेनिफ्राय लाबोआ बेफोरखौ खिन्थानानै होदों। बेबायदिनो गोबां मानसिखौहाय आङो बिथां खुंख्रा कसारिखौ खिन्थानानै फुलिखौ लायहोदों। बिकज बिथांनि फुलिया बिराद जेनुइन। बिथाङा केरेलानिफ्राय गैयालाबो 10 कुइन्टेल 20 कुइन्टेल बेबायदि खालामनानै लाबोयो। बिथांनि फुलिया जोबोद जेनुइन। बाखि बिटिसियावथ' जों चक्लेट गायजेननाया जोंनो होननानै आं बुंना लानो हायो। दा थारैनो सानसेखालि बिथाङा आंनाव केरेलानिफ्राय साइन्टिस्ट सासे लानानै फैदों। ओमफ्राय जेला साइन्टिस्टआ आंनि बागानाव हाबफैयो, बिथाङा नायबाय, नायनानै आंखौ सोंबाय नोंथांनि बागाना खय बोसोर जाखो? आं होनबाय 3-4 बोसोर जाबाय। बे समावनो बियो फैदों। ओमफ्राय बियो फोथाया दानिया 3-4 बोसोरावथ' एफा गिदिर बिफां जाया। जोंनि केरेलायाव 15-20 बोसोरबासो बिसि गिदिर बिफां जायो। आंजों बिराद बादि नांबाय बिथाङा। लास्टआव खुंख्रा कसारि बिथाङाबो खिन्थाबाय, नंगौ फुलिखौ बे आदाया आंनिफ्रायनो लायदों आरो बेवहाय बियो गायफैदों। बे समाव बिथाङा फोथायबाय। फोथायनानै बिथाङा होमब्लाथ' जोंनि केरेलानि साइन्टिस्टफ्रा फेल जाजोब्बाय। बिटिसिनि हाया बेबायदि एसे मोजां जायो।
दा नोंथांमोना बिनि थाखाय एवारनेस खालाम गायहो गोबां खोथाफोरखौ आंनोहाय बियो खिन्थालांबाय ओमफ्राय जोलैनि बाथ्राखौ आं दानिया बुंनोसै आसा जोंथ' बिफांखौ गायबाय दा बिफांखौ गायनानै बोसोरसे बिफांनि फिथाइनिफ्राय जों जोलै बानायनो हायो बेसो मेन बाथ्रा जादों दा बिथाङा होनबाय मिनिमाम 8 बोसोर 8निफ्राय 12 बिनिफ्राय होजों जेसेखि जाया मोजां माने मिनिमाम माने 8 बोसोरखौ बिथाङा बुंदों खिन्थु 12निफ्राय हरिबा मोजां जागोन मोजांसिन जायो ओमफ्राय जेन'बा आं बुंबाय आंथ' थाइजेननाय फिथाइखौनो आं थाइनै थाइथामसो आं जावायदोंमोन आरो बेरदोंबो मोजाङै आसा बे दंफां जानानैथ' बियो फिथाइ थायगोन आं बिथांनाव सोंदोंमोन अब्ला बिथाङा होनदों औ बसुमतारी सार बिफाङा जागोन देरगोन खिन्थु हयथ' बिनि फिथाइया थाइगोनबो हयथ' बिनि बेगरा थेफाबो जानो हागौ बा 100टा फिथाइ थायनांगौआ बियो 40टा 50टा बेबायदि थाइगोन बे बाथ्राखौ बिथाङा आंनो स्पष्ट बुंदों बिथाङा केरेलानि कक'वानि स्पेसियेलिस्ट सासे साइन्टिस्ट दै ओमफ्राय आं सानबाय लासैनो बिटिसिआव मानसिफ्रा बिदिनो बोसोरब्रै बोसोरबा 6 बोसोर गाहाम जानायखौनो दा बिराद फुलि बानायदों फुलि बानायनानै जोंनि मानसिफ्राबो गायनो थाखाय बिराद आग्रह गायखानांगौ मोजां गायनांगौबो नाथाय रावबो जोंनि फार्मारफ्रा सोङाखै बे फिथाइया खय बोसोरनि फुलि बानायनाय रावबो सोङाखै आं कमेन्टआव नायो दै आं रावखौबो नाम खारिया जाय जेरैखिया बिजनेस खालामनानै जाया मानो खिन्थु जाहाथे जोंनि बर' फार्मारफ्रा गाव गायसे गायनानै जोबनायाव हाथुराजों गावनि खर'आव देना लानाय बायदि जाया नैबे जिनिसखौ आङो गोथौ सिन्था खालामदों बिराद मोनसे ढौ जाबाय दा चक्लेट गायनायनि दा बेखौ सिन्था खालामनानै आङो जोंनि डिस्ट्रिक्ट आबसुनि मानगोनां रिदियन नार्जारि डक्टर रिदियन नार्जारिखौ आङो लास्ट टाइम बुंबाय आङो जोंनि बर' फार्मारफ्रा गोबां गल जासिगोन जोंनिफ्राय फिथाइ बायनानै लाङो आं एटलिस्ट माने 7 दिनाव 1.5 कुइन्टेल 1 कुइन्टेल बिदि फानहरो फिथाइखौ ओमफ्राय बे फिथाइखौ बै बहलपुर सापर बे साइड जोंनि मुस्लिम मानसिफोर बायनानै लाङो आरो बिसोरखौ आङो सेटबाय आरो बिसोरो बुंबाय जोंनाव गैयाब्लाबो 10 बिगा 20 बिगा नार्सारि दं जों बेखौ नार्सारि बानायो बे नार्सारिखौ नोंसोर बहा फाथायो जों ओरै नोंसिनि साहानो फाथायहरो आं जोबोद दुखु मोनदों ओमफ्राय आङो डक्टर रिदियन बिथांखौ डिस्ट्रिक्टनि आबसुनि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ बुंबाय जोंनि बर' फार्मारफ्रा बिराद गल जासिगोन जोङो मेसिउर्ड बिफांनि फिथाइफोरखौ केरेलायाव बिहरनांसिगोन जावायनानै जोंनि मानसिफ्रा बेखौ गायथों जाहाथे मोजां जिबनाव उन्नति खालामनो हायो बेखौ सिन्था खालामनानै आङो थांनाय फेब्रुवारि मासाव केरेलायाव बेबायदिनो ट्रेनजों बिहरजेनबाय बिनि उननिफ्रायनो आं रेगुलार ट्रेनजों आङो बिहरदों बुकिं खालामनानै दा बेखौनो एफा आं फुलि बानायनानै जि बे खाथि खालाव दङ बिसोरनो आं खिन्था आङो गायहोबाय लोगोसे डिस्ट्रिक्ट आबसुआव नार्सारि मोनसे बानायदों बेबो जेनुइन केरेलानिफ्राय बिहरनाय आरो बङाइगाव बे मोनसे प्रदीप मोसाहारि आरो बारहुंखा ब्रह्म बिथांमोनाबो बिहरफानानै बिथांमोनाबो गोरों मानसि आरो जोंनि मानसिफ्रा नस्थ' जाजोबसिगोन होननानै बिथांमोनाबो केरेलानि फुलिखौ दा बानायदों दा आङो खावलायनाया बेल' बांद्राय बाथ्रा आं बुंनो गोसो जायाखिसै आं जोंनि बर' फार्मारफोरखौ खावलायदों जाय जेरावखि फुलि बायहैया मानो अन्नानै बे फुलि फानग्रानियाव सोंदो बे फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदों आरो जोलैखौ बेसेबां बोसोर बैसोनि फिथाइनिफ्राय बानायदों बेखौ सोंनानै कनफार्म खालामनानै जाहाथे 8, 9, 10, 12 बिनि गोजौआव फुलि बानायनाय बे मिसिउर्ड फिथाइफ्रा मोजां दा बेफोरबायदिखौ जुदि गायो जोबनायाव जाहाथे रावबो ठक्कर जाया आं बे जिनिसखौनो जोंनि बर' फार्मारफोरखौहाय गुरै खावलायो जे साननाय हनायफ्रा बेल' जे जोंनि मानसिफ्रा उन्नति जानांगौ बेवहाय फुलि फाननानै जानायनि आं सासे फुलि फाननानै जानानै मोनसे गिदिर लाबा खालामगोन बे आंनाव उद्देश्य गैया दा आङो मार्जिन फांसे बिफाङाव आङो 40 थाखानि फानो दा सोरबाफोर जुदि बे खाथि खालायाव गायनो इन्ट्रेस्टेड मानसि दङब्ला लांफैनो हागोन आंनाव एसेबां मानि हिउज फुलिबो गैया माने फेब्रुवारिनिफ्रायनो आंनो जावायदों बिदिनो एफा जावायो आङो 10,000 5,000 ओमफ्राय जावायो जेला मिसिउर जायो बायो लाङो बिदि आरो बेबायदि आं ससियेल मिडियायाव होनाया दिनैनो प्रथम
ओमफ्राय आदा दा नोंनि नैबे न'आव फैनोब्ला औ। माबायदि लामाजों फैयोब्ला नोंनि न'सिमाव सफैगोन? आंनि न'सिम फैनोब्ला डाइरेक्ट खैला मैला फैदो। खैला मैला फैनानै ससे दावखोबो गोदो आर्मि केम्प दङमोन, दा आर्मिफोर थाला। बे आर्मि केम्पनि अपोजिटल' आंनि न'। स' लोगोफोर जोङो खोनानो मोनबाय माने दा गोबाङैनो बिबुंथि होलांबाय जोंना आदाया। दा रायजो राजा नोंथांमोना जुदि सोरबाफोर 10 बिगा 15 बिगा गय दंखायोब्ला नोंथांमोना नैबे गय बागानाव बे खख'वा बिफांनि फुलिखौ गायनो बानो नाङा। बे खख'वा बिफाङा माने बोसोरसेयाव खनथाम फिथाइ थायनानै होयो। जोङो खनथामखौ आर्निं खालामनो हागोन। ओरैबायदि माने मोजां आरोखि ना। दा रायजो राजा नोंथांमोना खोनाखाबाय, सोरबाफोर जुदि नांगौब्ला लांफैनो हागोन बे खैला मैलानि एसे साहा दावखोनानै। बेयावबो दामा गोरानै देग्लाय अर्गानिकआ 40,000सिम थांदों। आच्छा। थांनाय बोसोराव 28-30,000 बिदि थांदोंमोन अर्गानिकआ। केजि? केजि। अ केजियाव ने? गोरानाव? बेखौ थांनाय सेप्तेम्बर दानाव गायदों। बे थायनो बोसोरथाम नांगौ। अ बोसोरथाम ने? बोसोरथाम नांगौ। आच्छा। औ। ओमफ्राय दा बियो बे फांसे बिफाङावहाय बेसेबांसिम फिथाइ थायनानै होनाय जायो आदा? आं बेखौ एक्जेक्टलि दा आंनाव एक्सपिरियेन्स गैया, खारन माने फार्स्ट गायजेननाय हिसाबै। आच्छा। औ औ। ओमफ्राय बेखौहाय फांसेयावहाय फुलि बायोब्ला बेसेबां लायो आदा? बे फांसेयाव फुलि बायोब्ला बियो बिराद कुवालिटि दङ, ए क्लास दं। ओमफ्राय 1 फुट 1.5 फुट हास'नानैबो बिनिफ्राय रोदोम होनाय। बिदिबो दङ ने? ना बेबायदिया माने ए क्लास नङा, बे बि क्लास। बे एटलिस्ट माने बोसोरथाम बोसोरब्रैया नांगोन आरोखि फिथाइ थायनो। खिन्थु जायफोरखौहाय बिजौखौ 1 मिटार हास'नानै गायो बेखौ ए क्लास होननानै बुङो। बियो खाफालाव दङब्ला 1.5 बोसोर 2 बोसोराव बियो फिथाइ थायगोन। आंनिया नैबेफोर माने ए क्लास नैबे नै। नै बियो ने? बिजौ हास'नानैबो गायजायो जाहैबाय नै। नायदो नै। फुलिखौ बायदो, ओमफ्राय फुलिखौ बायनानै देरनोब्ला माने हास'नानैबो गायजायो आरोखि। बिजौखौ गायनाया बे ए क्लास जायो। औ औ। ओमफ्राय ओरैनो बेसे गोलावसो 1 फुट ना 2 फुटसोनि? बेखौ जेसेबां गोलाव होनो हायो एसे गोलाव जर जायो। खिन्थु मानसिफ्राथ' कमार्शियेलाव थांबाय नालाय 1 फुटल' हास'नानै 1 फुट। आच्छा। खिन्थु एक्सुवेलि बेखौ गायनांगौआ 1 मिटार। 1 मिटार हास'नानै बेखौ गायनांगौ। माने बोलोसिन जाहैबाय। जरदार जायो, स्ट्रं जायो। खिन्थु मानसिफ्रा हार्डलि मोनसे कमार्शियेलाव लांबायथ', दा बेखौ मा खालामो 1 फुट 1/2 फुटल' हास'नानै बेखौहाय बिजौ गहोनानै ससे गहोनानै माने 200, 150, 300 बेफोराव फानो।